गिबिसिनथाराव आङो मुंख्लं नखर आरो मुंख्लंफोरखौ सेलेक्ट हरो मानोना दिनै NLFB आफादा नैथि मुंख्लं सान फालिदों आरो बे नैथि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनाय जोंनि NLFB आफादनि माहारियारि फैफिलाबो जोङो आद्रायै बेखेवनाय जादों मानोना बिथांमोनखौ मान आरो सनमान होनाया जों गोथाङै थालांनाय दावहारु लोगोफोरनि बे गिदिरथार बिबान होननानै आं सानो बेखायनो जोङो NLFB आफादा जोंनि माहारियारि फैफिलाखौ आद्रा बेखेवनाय जादों बे नैथि मुंख्लं सानखौ उदालगुरि नि सनाय NLFB डेजिगनेटेड केम्पआव फालिनायनि अनगायैबो जोंहा हरैहाय सोनाबाव क'क्राझारनि सान्दामारि NLFB डेजिगनेटेड केम्पआवबो बेखौ फालिनाय जादों दा आं दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो सरकारखौहाय डिमान्ड खालामनो सानो जे जोंनि जि समस्या बे समस्याखौ जेसेबां हायो एसेबांनो समाधान खालामनो हाथों आरो लोगोसे जेलाव थानाय NDFB नि फाउन्डार चेयारमेन रन्जन दैमारि सार बिथांखौ थाबैनो हगारनानै होनांगौ मानोना NLFB नि जि समस्याफोर दं NLFB नि जिफोर डिमान्ड्सफोर दं बे दाबि दावाफोरखौ जोङो रन्जन सार बिथांखौ लाफानानैसो जोङो सावरायनो होननानै जोङो जेब्ला हाग्रानिफ्राय फैजेनदों अब्लानिफ्रायनो जों बुंबाय थादों दा बेखायनो जेब्लासिम रन्जन सारखौ बख'वा जेब्लासिम रन्जन सारखौ रिलिज खालामा अब्लासिम जों NLFB आफादा दायो जेरैबायदि दं बिदिनो थाबाय थागोन आरो बिथाङा गैयाब्ला जोङो जोंनि डिमान्ड्स आरो जोंनि इस्युनि सायाव जोङो सावराया दा NLFB जोनोम जानायनि आन्दोआव गुबै जाहोना बेफोरनो दिनै NDFB नि माखासे समस्याफोर NDFB हिसाबै मोनब्रै फेक्सन बे मोनब्रै फेक्सननि समस्याफोरा दिनैसिम आबुं जायाखै दा बेफोरखौ नोजोर बोनानैनो NLFB आ दिनै आखायाव फिन आरो हाथियार लानानै सोमावसारनो गोनां जादों दा जोङो बेखौनो खावलायनो सानो NLFB आफाद हिसाबै जेसेबांनाखि बर'नि समस्याफोर दं आरो बर'नि मोनफ्रोमबो आफादनि जाफोर डिमान्ड्सफोर दं बेफोरखौ सरकारा जुदि हायोब्ला सानसेयावनो सुफुंनानै होनो हायो गोसो जायोब्ला सानसेयावनो सुफुंनानै होनो हायो नाथाय बिथांमोना जों बर' जातिखौ लानानै आरो जोंनि माखासे माहारियारि आफादफोरखौ लानानै माने गावसोरनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बाहायबाय थानायखौ जों नुनो मोनबोदों दा जों बर' जातिखौ आरो जोंनि आफादफोरखौ जाहाथे पलिटिक्सनिफ्राय गोजानाव दोनो नांगौ जायोब्ला बाहायनाय नाङा जायाब्ला बर'नि इस्युफोरखौ बा बर'नि समस्याफोरखौ सावरायो जों बेखौ लुबैया दिनैसिम जिहेतु मुंख्लं जानानै थांबाय NLFB निफ्रायबो बे मुंख्लं जानायफोरनि थाखाय सरकारनिसिम अनसुंथाइ होनायखौ जों नुनो मोनाखै बे समाव आं बुंखांबाय समस्याया जोबनानै थाङाखै दा आङो सरकारखौ गोख्रों खावलायनो सानदों BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों मोनसे जोंहा मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होनाय बे अनसुंथाइखौ जेसेबां हागौ एसेबांनो गोख्रैयै होनानै BTR नि मोनसे दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनायखौ जों लुबैदों गिबिसिनथाराव जुदि मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होनायखौ मावफुङोब्ला जोंहा NLFB आफाद हिसाबै जोबोद गोजोननाय दङ आरो जोङो बेफोरखौनो डिमान्ड खालामखादों NLFB आफाद हिसाबै जोंहा गिबिसिनथाराव दङ NLFB नि डिमान्ड हिसाबै रन्जन दैमारिखौ गनाय लोगोसे जोंहा BTR एग्रिमेन्टनि दारै एरिया एक्सटेनसन जानाय बे एरिया एक्सटेनसना दिनैसिम जानानै थाङाखै जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा ओरैनो भारबेलि बुंनानै होबाय जे BTR खौ ओरै सिमासिम बारायना होबाय नाथाय जोङो रिटेन भाबै नटिफिकेसन गेजेटावहाय जों नुनो मोननाय जायाखै दा जुदि गमामायैनो बारायमारबायब्ला जोंनि गेजेरावहाय नटिफिकेसन गेजेटनि गेजेरजोंहाय फोरमायनानै होदों बबेनिफ्राय बबेसिम बारायदों अब्ला जोङो मिथिनानै मोनगोन आरो बेवहाय जुदि जोंहा गोजोननाय गैयाब्ला जोंनि दावहाया जोबनानै थांनाय नङा सेन्टारावनो बेयाव जोंनि सनाय डेजिगनेटेड केम्पआव बाहागो लाफैनो हानाय साफ्रोम निउस पर्टेल नोंथांमोन आरो लोगोसे नोंथांमोननि निउस चेनेलखौ नायग्रा रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमनिसिमबो आं NLFB नि भाइस चेयारमेन हिसाबै गाहाम जांख्रिथायारि गासैखौबो बावहरग्रोनाय जाबाय दिनैनि नैबे जोंनि नैथि खेब मुंख्लं फालिथाय सान बे खोब जोंनि थाखाय दिनै दुखुनि सान जों दिनै दुखु फोरमायदों मानोना दिनै जोंनि बर'लेण्ड आर्मि जिथु बिथाङा दिनैनि सानावनो बिथाङा सुथुरफोरनि आखाइयाव
खास्रि बिस्रियै जिउ गारनो गोनां जादोंमोन। बिथांजों आंहा मोजां सोमोन्दो दङमोन आरो बिथाङाबो बर' हारिनि जि गांनाय उखैनाय जि अलखदाव गोग्लैनाय बेखौ लानानै बिथाङाबो गोथौयै गुवारै आंजों सावरायोमोन। बिनिखायनो बिथाङा जोंजों NLFB आव जोनोम होफानायाव NLFB जोनोम जानायाव बिथाङाबो मैखोम बिहोमा दंमोन आरो बिथांनि जिथु एनजोंखोल जोंनि आफादाव बिथांखौ एनजोंखोल होनना बुङोमोन बिथांनि मुंखौ आंनो दोनदोंमोन आरो बिथाङा गोसो मोदोम जिउ होनानै थै-थां हारिखौ देरसिन खालामनानै गावनि जिउखौ उन्दै खालामनानै बिथाङा हारिनि थाखाय जिउ बावलांबाय। बिनि थाखाय जों दिनै नैबे सनाय डिजिग्नेटेड केम्पआव मुंख्लंफोरखौ मान बावनो सिबिनो जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। NLFB नि जिथु समस्या थांनाय 2020 12 अक्ट'बराव NLFB आ जोनोम मोनदोंमोन। जोनोम मोनखांनायनि उनाव जोङो आर्म स्ट्रागल जों खालामदोंमोन। दिनै जोंनि स्ट्रागलखौ नुनानै गभर्नमेन्टआ आसाम सरकारा जोंखौ खावलायहरदोंमोन आरो खावलायनाय लेखायै जों बे सनाय डिजिग्नेटेड केम्पआव सिजफायार हिसाबै जों दिनै दंफैयो। दिनै जों सिजफायाराव थानानै जों जोंनि आगुनि एक्स NDFB बिथांमोननि जि 34 बोसोर सेक्रिफाइस खालामबोनाय दिनै बिथांमोननिखौ जों दिनै फुल फ्लेजेड आबुं जानायखौ जों नुवाखै। बिनिखायनो NLFB आ बिथांमोननि जानानैबो खामानि मावबोबाय थादों आरो सरकारनियाव जोङो दाबि दैखांबोबाय थादों। दिनै जायफोर बर'लेण्डनि थाखाय हारि उदांस्रियाव जिउ बावलांबाय बिर जोहोलावजो बिथांमोननि न'खरनि बाहाय बाहागिफोरनि थाखाय जिथु मोननांगौ मोन्थाय मुंख्लंफोरनि जि रिहेबिलिटेसन बिथांमोननिसिम दिनैसिमबो सरकारा होगोन होनना बुंनानै दिनैसिमबो होआखै। दिनै बिथांमोना खोथा होनाय बायदि मावफुंनायखौ जों नुवाखै। बिनिखायनो जों दिनैबो दाबो जों खावलायगोन आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जों खावलायगोन बिथांमोननि जि जिउ गारनाय बे जिउ गारनाय न'खरफोरनि बाहाय बाहागि बिथांमोना अनसुंथाइ मोननांगौ होननानै जोङो दाबि दैखांबोबाय थादों आरो दिनैसिमबो जों बुंगोन आरो नेक्स्टआवबो जों भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जों नारसिनबाय थागोन। बोथोरा थांगासिनो माने बेबायदिनो समस्यायाबो बांबोगासिनो दङ बायदिखौ नुनो मोनदों। जाय NDFB नि फाउन्डार रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङ नाथाय बिथाङा उदां अख्राङाव फैनायनि जेबो गरन थागासिनो गैया। बेथ' नंगौ बोथोरा लावलांबाय थादों आरो समस्यायाबो बांलांबाय थादों। दिनै समस्याखौ जों सुस्रांनायखौ नुवाखै। दिनै NLFB आ 34 बोसोरनिबो बारा दावहा नांबोनानै दिनै फैयै फैयै जों 2020 27 जानुवारियाव जोङो एकर्ड खालामदोंमोन। एकर्ड खालामखांनानैबो जुदि सासे सिगनेटरिया दिनैसिमबो जेलाव जुदि थाफिननो गोनां जायोब्ला बे खोब दुखुनि बाथ्रा। बेनिखायनो जोङो दाबि दैखांबाय थादों आरो जों बिथांमोननि NDFB नि जि समस्या बैफोर समस्याया सुस्रांजायागौमानि NLFB नि जि समस्या बैफोर सुस्रांजायागौमानि जों दिनैसिम जोङो स्ट्रागलखौ जों खालामबाय थागोन। नन भायलेन्सआनो जा भायलेन्सआनो जा जिखुनु बिथिङाव जोङो जोंनि जि थांखि बे थांखिफोरखौ जाफुङागौमानि जोङो जोंनि थांखिजों आवगायलांबाय थागोन आरो जिथु नैबे जोंनि बर' हारिनि जि समस्या बे समस्याफोरा दिनै लावलांनायनिफ्राय लावलांबाय थादों बाथ्राया सैथो। बिनिखायनो जों दिनै जिरायालाबानो जोङो NLFB आबो दिनै जोंनि बर' हारिनि माहारियारि जि अलखद बे अलखदाव जोङो जेब्लायबो दुखु फोरमायदों आरो जोङो बेबायदिनो जोंनि बर'नि जि समस्या बे समस्याफोरखौ जोङो सुस्रांलांनायाव जों हेफाजाब आरो मदद होबोबाय थागोन होननानै जों गुरैयै खावलायहरनाय जादों। नोंथां